गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। जायफोर फरायसाफोरा डक्टर जानायनि गोसो एबा सिमां नुदों बैसोरनि थाखाय मोजां खौरां। बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय फिन लानानै फैदों मोनसे मोजां खाबु। बिटिआर सरकारनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल मावबिथांखिनि अनलाइन आर'जलाइखौ फोसावनानै होबाय। गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो एप्लाइ खालामदो। मैया एबा 1 मार्चनिफ्राय अनलाइन आर'जलाइखौ फोसावनानै होबाय आरो गोसो गुदुं बिजाथिफोरा अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन। बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाया 30 मार्चसिम सोलिबाय थागोन। लोगोसे बेनि एडमिटखौ फैगौ 10 एप्रिलाव अनलाइननि गेजेरजों होनाय जागोन। सायख' आनजाद एबा एन्ट्रेन्सआ 21 एप्रिलाव जागोन। बेनि फिथाइ एबा रिजाल्टखौ फोसावगोन 30 एप्रिलाव। लोगोसे बेनि मोगा-मोगि आनजादखौ 3 आरो 4 मेआव खुंनाय जागोन। बेनि उनाव 16 मेनिफ्राय फारियै मुं थिसननाय आरो क्लास लानाया जागायजेनगोन। बेनि क्लास लानाया फैगौ 2025 मायथाइनि एप्रिल दानसिम सोलिगोन। गासै 11 दाननि थाखाय सरखारि अनसुंथाइनि गेजेरजों फोरोंथाय होनाय जागोन। बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय www.super50.bodoland.gov.in आव सुलाद लानो हागोन। साननैसो सिगां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांनिसिम गांसे लाइजाम सौफैदोंमोन। बे लाइजामाव माखासे बाथ्रा लिरनानै नीलकान्त गयारी बिथांखौ सोंखारिदोंमोन। बेखौ लानानै बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरा बेनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांनिसिम नाब्ला हान्जानि जानानै माखासे बाथ्रानि गेजेरजों हुमखि हरदोंमोन। बर' थुनलाइ आफादनि सायाव बेबादि ओंथि गैयै राव बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरा गोख्रों रावजों बुंदों। बेखौ लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा सांग्रांथि लाइजाम हरग्रा बि-नायथाव आरो एन गलानि हेंथायै केस थिसनबाय। बावैसो समनि उनावनो बिसोर हमजानो हासिगौ होननानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा मिथिहोदों। आसामनि सोलोंथाइ फसंथानफोरनि साख्रि मावग्राफोरा फेब्रुवारि दाननि मोननो गोनां दरमाहा एबा सेलारिखौ मोननाय नङा। आसाम सरकारनि रांखान्थि बिफाननिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय। थांनाय 29 फेब्रुवारिखालि मोनसे गोनां सावरायलायनायनि गेजेरजों आसाम सरकारनि रांखान्थि बिफाना माखासे सोलोंथायारि फसंथानफोरनि गासैबो साख्रि मावग्राफोरनि फेब्रुवारि दाननि दरमाहाखौ होबथानो बिथोन होदों। रांखान्थि बिफाना अल इन्डिया सार्भे अफ हायार इडुकेसन पर्टेलाव आबुं आरो थार खारि एबा कमप्लिट एन्ड कारेक्ट डाटा आपल'ड खालामैनि थाखाय फेब्रुवारि दाननि दरमाहाखौ होबथानो बिथोन होदों। आसाम सरकारा AISOC पर्टेलाव गोनां फोरमायथि जमा होयैनि थाखाय सोलोंथाइ फसंथानफोरनि बेरेखायै गावनि गसंथानायखौ गोख्रों खालामदों। बैफोर सोलोंथायारि फसंथानफोरनि गासिबो मावख'गिरिफोरा थिखानाय नेमखान्थिफोरखौ फालियाखै। बिसोरनि मोननो गोनां फेब्रुवारि दाननि दान बान्थाखौ दोनथ'नाय जागोन होननानै आसामनि रांखान्थि बिफाना बिथोन होदों। BPF दोलोआ फैगौ लक सभा बिसायख'थिनि थाखाय थांनाय सानखालि क'क्राझार लक सभा बियाबनि थाखाय टिकेट मोननो हाथाव 3 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होदोंमोन। बेनि गेजेराव प्रमिला रानी ब्रह्म, खाम्फा बरगयारी आरो पृथ्वीराज नारायण देबमेसनि मुङा दङमोन। बेनि गेजेराव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों गाव बिसायख'थि गेलेनो हाया होननानै रोखा खालामनानै होदोंमोन। थिग बेबादिनो BPF दोलोआ क'क्राझार लक सभा बियाबनि बिजाथिखौ पृथ्वीराज नारायण देबमेसखौ थि खालामसिगोन होननानै मिथिनो मोन्दों। नब कुमार सौर्याया MP बिसायख'थि गेलेनो साननाया मोजाङै सानै हयै आवगायनाया मोजां। नब कुमार सौर्याया 10 बोसोर MP जालांबाय। सिगांनि समाव बेखौ रावबो फेजेननो हायाखैमोन। नाथाय 2014 मायथाइयाव गिबि इलेक्सन देरहानानै जेब्ला इलेक्सन पिटिशनाव थाङो अब्ला बिखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया गनायथि होआखैमोन। दानि ST सार्टिफिकेट दाननाया बै केसजों जेबो सोमोन्दो गैया। नब कुमार सौर्यानि ST सार्टिफिकेटखौ दानबाय नाथाय नब कुमार सौर्याया गावखौ MP इलेक्सनाव 100% नमिनेट जागोन होननानै बुंदों। नब कुमार सौर्याया गावखौ बर' कसारी होननानै ST सार्टिफिकेटखौ लादोंमोन। नाथाय दायो बेनि ST सार्टिफिकेटआ दानजाबाय। दायो बियो इलेक्सन गेलेनो हाला। बेनि सोलाय बियो गावनि केसनिफ्राय माबोरै बारग'गोन बेखौसो साननांगौ होननानै उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंदों। गोदानै फरायसा आफाद नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डिया एबा
NSUI नि जोनोम। कक्राझार जिल्ला नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डिया कमिटिआ खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बुंदों, जोंनि फरायसाफोरनि गेजेराव गोबां जेंना-जेंसिफोरखौ नुनो मोनदों। बे जेंनाया जोंनि बर' हारिनि गेजेरावल' नङा, गोबां हारि माहारिनि गेजेरावनो फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायनि जेंनाया नुजाथिदों। माखासे फरायसाफोरा रांखान्थियारि जेंनानि थाखाय सोलोंथाइ लानायाव हेंथा मोनदों। बैफोर फरायसाफोरखौ मोजां लामाजों दैदेनलांनो नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डियाखौ दानाय जादों होननानै फोरमायदों। बे गोदान आफादनि आफादगिरि महरै खाम्फा ब्रह्म, लोगो आफादगिरि महरै बोहैलां नार्जारि आरो गाहाय नेहाथारि महरै मनेस्वर नार्जारिखौ थिसननाय जायो। बासुगावआव खौरांगिरिफोरा गोसोम बेज गाननानै गोख्रों सोमावसारदों। खुंथायनि बेरेखायै खौरां फोसावनायनि थाखाय सरकारि बिबानगिरिया खौरांगिरिखौ फन कलनि गेजेरजों हुमखि होनाय आरो मान गैयै खालामनायनि हेंथायै गुबुन गुबुन हारिनि माहारियारि दोलो आफादनि हेफाजाबाव बासुगाव प्रेस क्लाबनि खौरांगिरिफोरा गोसोम बेज गाननानै प्रेस क्लाबनि मोखाङाव गोख्रों सोमावसारदों। मख'नो गोनांदि थांनाय दान मोननै सिगांनिफ्रायनो चिरांनि सिडली मावखुलियाव खाजोना बेंखन बिबानगिरि गियानदीप निय'गआ नुजाथिफैयाखैमोन, जायनि जाउनाव ओनसोलनि गोबां रायजो-राजाफोरा बायदि बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बे खौरांखौ फोसावनायनि थाखायनो चिरांनि गागि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ फन कलजों हुमखि आरो मान गैयै बिबुंथि होनाय गियानदीप निय'ग आरो आस्तिका बरानि हेंथायै बासुगाव प्रेस क्लाबनि हेफाजाबाव बासुगाव पुलिस थानायाव खौरांगिरि जयन्त देबनाथआ एफआइआर होयो। आसाम सरकारा लाखपति महिला आसनिनि गेजेरजों लाख लाख आइजोफोरनो रां होनो फोसावदों आरो बेनि फर्म जमा होनाय अक्ट'आ 2 मार्चनिफ्राय 6 मार्चनि गेजेराव। फर्म जमा होनाय लोगो लोगोनो आइजोफोरनि एकाउन्टआव रां हाबसिगोन। नाथाय बे आसनिनि फर्म फिलआप खालामनायाव जिबिका हकिनि सोद्रोमाया रां लानायनि गोख्रों अजद थिखांदों। तामुलपुर ब्लकनि सिङाव थानाय 2 नं पश्चिम कुमारिकाटा बिसिडिसिनि मरियामपुराव जिबिका हकिनि सोद्रोमा प्रनिता उपाध्यायनि सायाव बे रां लानाय अजदआ सिखांदों। एकता बिअनि मोन 18 गुटनि गासै 234 सा आइजोफोरनिफ्राय रां लानानै लाखपति महिला आसनिनि फर्म फिलआप खालामदों। मरियामपुर, सान्तिपुर, देबीनगर बे गंथाम गामिनि आइजोफोरनिफ्राय जिबिका हकि प्रनिता उपाध्यायआ महिला गुटनि मुङाव फैनाय लाखपति महिला आसनिनि फर्मनि मुङाव 10 रां आरो लिरना होनायनि मुङाव 120 रां लानायनि अजद होदों। एकता बिअ गुटनि सोद्रोमाफोरा। रेल दावबायारिफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। फैगौ 1 मे खालारनिफ्राय भारतआव मोनफ्रोमबो रायजोआवनो रेलगारि खारनाया बन्द जागोन। बे खौरांखौ फोसावनानै होदों रेलवे बिफानआ। गोजाम पेन्सन बिथांखिखौ लाबोफिननांगौनि थाखाय रेलवे बिफानआ बे गोख्रों खौरांखौ फोसावदों। थांनाय 29 फेब्रुआरिखालि मेट्रिक आनजादनि सानखान्थि आयदानि आनजादआ जादोंमोन आरो बे आनजादाव सानखान्थि आयदानि बाहेरनिफ्राय सोंथिफोरा फैदों होननानै आनजाद होग्रा बिजाथिफोरा गोख्रों रावजों बुंथिदों। बेखौ लानानै फरायसा आरो दिथागिरिफोरा सेबानि मावख'आव खुद्रिसारदों। बेखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा बुंदों, जुदि थारैनो सोंथि बिलाइया सानखान्थि आयदानि सिलेबासनि बाहेरनिफ्राय फैमारदोंब्ला आनजाद होग्रा फरायसाफोरा आबुङै नम्बरखौ मोननो हागोन। मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइनि पेटार्नआ सोलाय-सोल' जादों। जायफोर सोंथि बिलाइया सिलेबासनि बाहेरनिफ्राय फैदों, बैफोर सोंथिनि नम्बरफोरखौ आनजाद होगिरिफोरा आबुङै मोननो हागोन होनना सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा फोसावना होदों। एबसु आरो बिटिआरनि थान्दै हान्जाया नखर मन्थ्रिखौ लोगो हमदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो आद्रा थाबावनाय गासै दफाफोरनि सायाव भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांजों दिल्लीनि कृष्ण मेनन मार्गआव गुवारै सावरायलायो। बे सावरायलायनायाव बिटिआर गोरोबथानि दफाफोर जेरै गोरोबथानि सानस्रि बायदियै सिमा बारायनायखौ थाबैनो मावफुंजोबनाय, बिटिआरनि समस्तिखौ थाबैनो 60 सिम बारायहोनानै फैगौ काउन्सिल बिसायख'थिखौ आबुङै खुंनाय, बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै बर' आरो ट्राइबेलफोर थानाय ओनसोलफोरखौ थाबैनो एफआरए एक्ट 2006 आयेन बायदियै हानि फोरमान बिलाइ होनाय, गोरोबथानि 6.1 दफा बायदियै कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटि हिल मर्यादा होनाय, 8.4 दफा बायदियै आलादा रायजो बड'लेण्डनि मुङै मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांखौ आबुङै थाबैनो होनाय, 9.3 दफा बायदियै बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो थाबैनो अनसुंथाइ होनाय, 9.3 दफानि
4 नाम्बार बायदियै बारग' NDFBनि सोद्रोमाफोरनो सरखारि साख्रिनि थिसनथाइखौ थाबैनो होनाय। 9.4 दफा बायदियै NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सा 63 सोद्रोमाफोरखौ उदाङै हगारनाय आरो 10.2 दफा बायदियै बर' लाइमोनफोरखौ थाबैनो पारा मिलिटारियाव सोसननाय बैफोर आयदाफोरानो बे सावरायलायनायनि गुबै थांखिमोन। बे सावरायलायनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीजों लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि एबसुनि आफादगिरि कल्याण राभा ब्रह्म, बारग' NDFBनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां, लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी बिथाङाबो बाहागो लादों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।